क'क्राझाराव दिनैनिफ्राय जागायबाय रायजो उद्धन समागम स्वदेशी मेला। हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि इएम मुनमुन ब्रह्मआ। एमएसएमई दिन्थिफुंनाय बिथांखिखौ बांहोनाय आरो गोख्रै खालामनायनि थांखिजों आसाम सरकारनि फिसा दारिमिन जौगाखां निगम लिमिटेड आरो जिल्ला दारिमिन आरो फालांगि मिरुनि बानजायनायाव 6 निफ्राय 12 जानुवारिसिम 8 साननि हाबाफारिजों क'क्राझार बड'फा नोगोराव थानाय सिकनाझार टाइकन्ड' जिमनेजियाम फोथाराव दिनैनिफ्राय जागायबाय रायजो उद्धन समागम स्वदेशी मेलाया। बिटिसिनि नोगोर जौगाखां आरो दारिमिन बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्मआ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मेलाखौ बेखेवनानै होयो। मख'नाय जायोदि दिनैनिफ्राय जागायनाय बे मेलायाव आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन रोखोमनि फालांगिरि जेरै गानग्रा जोमग्रा, दानाय लुनाय, आखाइ इसान, बिबार बागान, आखाइजों हेबनाय आइजें आइला फालांगिरिफोरा बाहागो लाफैदों। समागम मेलाया दाखालि डिआइसि अफिसावबो डिआइसिनि जोंनि प्रांगनाव मोनसे जादोंमोन फिसा डिस्ट्रिक्ट लेभेलनि, दिनै स्टेट लेभेलनि बाहाय जाफैदों। दाब दाब जायगानि जोंनि क'क्राझारनि बादैबो दाब दाब जायगानि जोंनि खाथि खाला डिस्ट्रिक्टफोरनि माखासे उद्यमिफ्रा बाहाय फालांगिफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामदों। जोबोद मोजां मोनसे प्लेटफर्म। क'क्राझाराव रायजो राजाफ्रा नुजाफैनानै बिथांमोनखौ आरो साहस आरो बिथांमोनखौ एनकारेज खालामफैनाया अत्यन्त दरकारि। जोंनि क'क्राझारनिबो बिटिसिनिबो गोबां फालांगिफ्रा गोबां एन्टारप्रिनारफ्रा फुडआवनो हक बा माबायावनो हक सि जोमावनो हक बा अइन आखाइनि खामानिनि माखासे माबाफ्रा एन्टारप्रिनारफ्रा बाहाय पार्टिसिपेट खालामदों, गावनि गाव प्रडाक्टखौ माबा खालामदों, एक्जिबिट खालामदों। फैगौ दिनफ्राव बिथांमोनखौ आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन प्रडाक्ट फिनिशिं आरो बेबादिनो माबा खालामहोनो हानायनि जाहाथे बिसोरखौ प्रमट खालामनो हायो, बेनि थाखाय जोंनि बिटिसिनि इन्डास्ट्रि आरो कमार्स डिपार्टमेन्टआबो माखासे इनिशिएटिभ लागोन, बिथांमोनखौ हेल्प खालामगोन फैगौ दिनाव। गतिके बिथांमोनहा जाहाथे साबसिननिफ्राय हामसिन एन्टारप्रिनार गावसोरनि केपासिटिजों बिल्डआप जानो हायो। बबेनिफ्राय स्टलफोरा बाहागो लादों? जोंनि क'क्राझारनिबो जोंहा मस्टलि हेन्डलुम एन्ड जोंनि सिल्क प्रमट खालामफैनायखौ जोङो पार्टिसिपेन्ट जों नुदों। आरो जोंनि माखासे वुड एन्ड क्राफ्टनि मानसिफोरबो, बेम्बु, जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट, चिरां डिस्ट्रिक्ट, जोंनि बिटिसिनि फ्राय 4 डिस्ट्रिक्टनि फालांगिफ्रानो बाहाय दङ। बेनि बादैबो जोंनि खाथि खाला डिस्ट्रिक्ट धुबुरी डिस्ट्रिक्टनिबो जों माखासे नुदों, जोंनि बर्डार एरियानि माखासे बिथांमोन, इनक्लुडिं माबा बेल मेटेल माने पितलनि माखासे इन्डास्ट्रि एन्टारप्रिनारफ्रा बाहाय नुजाथिफैदों हादों। जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ हेफाजाब खालामनो जोंनि माबा कमार्स एन्ड इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआ जेब्लायबो रेडि।